सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डखौ जों माब्लाबाबो खोमानानै दोननो हाया जेब्ला समसिमहालागै जोङो सोरजिनो हाया। जानुवारि दाननि 25 आरो 27 खालारखौ जों बर' माहारिया गोसोम सान महरै फालिबोदों आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बे जानुवारि दाननि 25 आरो 27 खालारखौ गोसोम सान महरै फालिलांबाय थागोन। नाथाय सोंथिया बेसो जानुवारि दाननि 25 आरो 27 खालारखौ जों बर' माहारिया मानि थाखाय गोसोम सान महरै फालिबोदों? जिगुजौ 67 मायथाइनि 15 फेब्रुवारि सानखालि क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाफुंनाय जायो आरो बे 1967 मायथाइयावनो बे आसाम स्टेटनि थागिबि अरिजिन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा PTCA प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम मोनसे उदेयासल हादोरखौ डिमान्ड खालामजेनो। उदेयासल हादर सोरजिनो थाखाय डिमान्ड खालामजेनो आरो बे PTCA प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम उदेयासल हादर सोरजिनायनि जा मोनसे डिमान्ड माबा मोनसे जाहोननि थाखाय थुंगेनानै थाङो आरो बेनि उनावहाय जों बर' माहारिया माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों गणतान्त्रिक लामाजों 1987 मायथाइयाव सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामजेनो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिदां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव आरो बै समनि स्ल'गाना जाहैबाय मा? डिभाइड आसाम 50-50। जों बर' माहारिनि गिबिसिन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानानै न' फारसे फैफिनबाय थानाय बै बर' फिसाफोरखौ नलबारि टिहु सकआव माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा एटाक खालामो जेराव जोंनि बर'निनो सासे जोहोलाव रुंसारि सुजित नार्जारिया एन्टि बड' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारिनि आखाइजों सिथार जायो आरो रुंसारि जोहोलाव सुजित नार्जारियानो जाबाय जों बर' माहारिनि गिबिसिन सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबिसिन मुंख्लं जानांनाय जों बर'नि बिर जोहोलाव। जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिदां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया गासै भारत हादरावनो सोमावग्लुंहोजोबदोंमोन आरो मेजरलि बे आसाम स्टेटआव सोमावग्लुंहोजोबदोंमोन जायनि थाखाय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जों ट्राइबेल हारिनि सायाव आरो स्पेशेलि मेजरलि जों बर' हारिनि सायाव गाज्रि नोजोरजों नोजोर होनाय हाबाफारिया बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमदोंमोन जायनि जाहोनाव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेराव सुबिदा मोनो बेवहायनो जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ सिथारनो थाखाय बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनो थाखाय सुजुग आरो सुबिदा लायोमोन आरो गोबां बड' बिदा फंबाय मोना एन्टि बड' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारि सुबुंफोरनि आखायाव जिउ खोमानानै लानांदोंमोन आरो गोबां बर' बिमा माहारिफ्रा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जिनाहारि खालामजानानै सिथार जादोंमोन जिनाहारि खालामजादोंमोन आरो बेफोरबायदि मोनसे गाज्रि थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ रैखाथि होनायनि थांखि लानानै लोगोसे बर' माहारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखि लानानै 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर सानखालि अदालगुरि अदला खासिबारि होननाय गामियाव मानगोनां रन्जन दैमारि सारनि दैदेननायाव लिडिंआव बर' हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै दावहा नांग्रा बड' सिकिउरिटि फर्स मुंनि हानजाया जोनोम जायो आरो 1994 मायथाइयाव बड' सिकिउरिटि फर्सनि मुंखौ सोलायनानै NDP मुं होनाय जायो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड। बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंजों गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनो हमदोंमोन आरो बेराफारसेथिं मानगोनां NDP ब्रादार्समोना आखायाव आइजें लानानै बर' माहारिनि बर' फिसाफोरनि रैखाथिनि थाखाय लोगोसे बर' माहारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड उदांस्रिनि थाखाय
दावहा नांनाया गासै भारत हादरावनो मोनसे सोमोनांथाव गिख्रंथाव थासारिखौ सोमजिहोदोंमोन आरो बेराफारसेथिं आन्दो आन्दो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जों बर' माहारिनि सायाव बर' माहारिखौ फोजोबस्रांनो थांखि लानाय माखासे प्लेन पलिसिफोरा बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमदोंमोन, जेराव मेजरलि जों बर' माहारिनि गोबां माखासे बर' फिसाफोरखौ नंखाय एनडिएफबिनि मुं होनानै गोबां फेक इनकाउन्टार खालामनानै सिथारदों, फुथारदों, गावथारबोदों। दा बेफोरबायदि माखासे बर' माहारिनि गिख्रंथाव सोमावसारनायखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा सहायनो हायाखैमोन, जेराव बे आसाम स्टेटनि गभर्नमेन्ट सिस्टेमाबो जों बर' हारिनि हेंथा खामानि मावबोबाय थादोंमोन आन्दो आन्दोयै, जेराव जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ खिथेर होखारनो थांखि लानानै 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि हरनै साननै बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 बे गोजां बोथोर समाव हरनै 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ बे आसाम स्टेटनिनो आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो आरो बे जाथाया जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि। बे भुमका गामिनि 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ बे आसाम स्टेटनि आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ जानुवारि दाननि गोजां बोथोरनि समाव हरनै जिनाहारि खालामो 25 आरो 27 जानुवारि, जाय 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरा जिनाहारि खालामजादोंमोन। बेनि गेजेराव गोरबोआव थानाय बिमा माहारिबो दंमोन आरो उन्दै उन्दै देरफुनाय 12 बोसोर 13 बोसोरनि देरफुनाय हिन्जावसा गथ'फोरबो दंमोन। नायगार हरनै बे आसाम स्टेटनि आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि दाननि हरनि समाव हरनै जिनाहारि खालामो आरो जाय सुबुंफोरा जोंनि 53 जोनिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 खालाराव बिसोरखौ जेरैबायदि साजा होनांगौमोन बेबायदि साजा होनो हादिया। मानि थाखाय? जेराव बे स्टेट गभर्नमेन्टनि माखासे डार्टि प्लेन पलिसिया बिसोरजों आन्दोआव थोंजोङै सापर्ट दंमोन। 1996 मायथाइनि 18 जुन सानखालि जों बर' हारिनिफ्रायनो आखायाव आइजें लानानै जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि रैखाथिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामग्रा आखायाव आइजें लानानै बिग्रायग्रा मोनसे बिग्रायारि हानजाया जोनोम जायो आरो बेनो जाबाय BLTF बर' लिबारेशन टाइगार फर्स। दा गोलाव सम स्ट्रागल खालामबोनायनि उनावहाय 2003 फेब्रुवारियाव मानगोनां BLT ब्रादार्स मोना BTC एकर्डनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयो। 1983, 1989, 2008, 2012, 2014 बे मोनफ्रोमबो बोसोराव मेजरलि जों बर' माहारिनि बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों मेजरलि दावहा नांनो गोनां जानानै फैदोंमोन। दा बेफोरबायदि जेसेबांखिनि सहायथावनो हायै सहायनो हायै गेदेर गेदेर जारिमिनफोरा जों बर' फिसाफोरजों जालांदों, सोमजिलांबाय बा जों बर' हारिनि बर' फिसाफोरा सहायनो गोनां जाबाय, बेफोर गासैबो जों बर' माहारिया बे आसाम स्टेटनिफ्राय आलादा मोनसे रायजो डिमान्ड खालामनायनि हेंथा बिसोर खिथेर होखारनो थाखाय बेफोरबायदि गासैबो गाज्रि हाबाफारिखौ जोंजों मावदों, जोंजों जुजिदों, जोंजों दानलाय सुलाय खालामदों। आरो बे आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बेनिनो गोबां माखासे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जों बर' माहारिनि बर' फिसाफ्रा गोलाव सम दावहा नांबोबाय आरो दिनैनि बे समावबो दावहा नांनो थाखाय थाग थियारि थाबाय थानो गोनां मोनसे थासारियाव दङ। आरो जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफ्रा बै माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों जायखिजाया समनि फाखनाव सिथार जायो, बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजायो, जिनाहारि खालामनानै सिथार जायो। दिनैसिमबो जोंनि बर' माहारिनि जा मोनसे थासारि बे थासारिया एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसारनि जायखिजाया फाखनावनो गोग्लैनो गोनां जानानै फैदों। नाथाय अब्लाबो
जों बर' माहारिनि थाखानाय स्टेन्डिं बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा नुबाबो नुयै बायदि खोनाबाबो खोनायै बायदि जानानै गावबा गावनि माखासे मोनथायखौ मोननायनि थाखाय बिसोरो सिरि जानानै दङ आरो जाय माखासे बर' लिडार्सफोरा दिनै लिडारशिपनि क्वालिटि लिडारशिपनि आबुं महरखौ मोननो हादों बै लिडार्सफोरा थांनाय मोनसे समाव जों बर' माहारिनि थाखायनो सोमावसारबोदोंमोन जों बर' माहारिनि थाखायनो बेसेबांबा गेदेर गेदेर स्ल'गान बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ इउनाइटेडलि मोनसे जांख्रिथायारि गोसो होनानै फोजाखांबोनाय नाथाय बै माखासे बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरनिफ्राय ओरैबायदि माखासे बर' लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जाय माखासे बर' लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनैयो गावबा गावनि मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखायनो बिसोरो जों बर' माहारिनि अलखदनि माखासे गाज्रि नुथायखौ नुबाबो सिरि नुयै बायदि जानानै थायो आरो बुंनांगौ समाव बुंनो हानाय थासारियाव दंब्लाबो बबा जानानै थायो दा दिनै जों बर' माहारिया जाय गुबुन हारि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसारजों एसेबां गोलाव सम सहायबोनांबाय दिनै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जिउ खोमालांबाय दिनै 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांबाय नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि सिस्टेम थासारिया बेनो बे दा दिनै जों बर' माहारिनि इयुन जेनेरेसननि फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि माखासे समफोरखौ लानानै जों जुदि साननो थाङोब्ला दिनैनि बे समनिफ्राय बा गारबोनाय बर' माहारिनि बै जारिमिन समनिफ्राय जों बर' माहारिनि फैबाय थानाय आपकामिं इयुन जेनेरेसना बेनिफ्राय बांसिन गाज्रि मोनसे थासारिजों जुजिनानै गावबा गावनि बेसेन गोसा सम आरो माहारिनि बेसेनखौ रैखाथि होनो थाखाय दावहा नांनो गोनां जानानै फैगोन बेखायनो बे समाव गावबा गावनि माखासे पलिटिकेल बेनिफिट्सखौ इम्पर्टेन्ट होआलासे माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि बेखौ सोरजिनो थाखाय थि खालामनांगौ इउनाइटेडलि जोङो गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाफिननांगौ खारन सैथोआ रोखा जों नुहुरखायो जों बयबो मिथिगौ जेब्ला समसिमहालागै जों बर' माहारिया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसंनानै गालांनो हाया आरो बे बाथ्राया आं बुंनाय नङा नों बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंलांखादों जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जायनि थाखाय बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थांखियै बुहुमनि गासैबो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो ज' जाजाय जांख्रिखांनो थाखाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ नैबे खोमायाव नैबे मेगननि सिगाङाव बुंलांखादों नाथाय बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि माखासे गोथार बेसेनखौ दिनैयो जों बर'नि सोर लिडारा माबे खनायाव दोनखोमाबोखो ना बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ बहाबा सोरनोबा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों फालांगि खालामनानै जोंनि बर'नि सोरबा लिडारफोरा गावबा गावनि माखासे गादिनि मोनथायफोरखौ लाफैदों नामा गावबा गावनि माखासे मुलाम्फाखौ आन्दोआव लानानै दं नामा दा बेफोरबायदि माखासे सोंथिखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायाबासिनो सोरबा दिनै गोरोन्थि मावबायब्ला बेनि गोरोन्थिखौ निमाहा होलायनानै जों बर' हारिनि आद्रा जानानै थानाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ जोङो दिनैयो गोथां खालामफिननांगौ नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि